लोगोफोर नोंथांमोना मिथियामोन जानो हागौ जे सीसीटीवी नि फुल फर्मआ मा एबा सीसीटीवीआ मा बेनि सोमोन्दै नोंथांमोना दा नुनो मोनसिगोन। सीसीटीवी माने मा क्लोज सार्किट टेलिभिजन। बे जाहाथे नोंथांमोना मालाबा सोंजायोबा मालाबा मा होनो मिथिजायोब्ला बा सोंजायोब्ला बा इन्टारभिउफोराव फैयोब्ला मिथिया जायोब्ला नोंथांमोना बेखौ गोसोआव लानांगोन। ओंखायनो सीसीटीवी माने मा क्लोज सार्किट टेलिभिजन। बेनिफ्राय नेक्स्टआव जाहैबाय CEO जे होननानै सोंनाय जायो जे गुगोलनि CEOआ सोर, वाट्सएपनि CEOआ सोर बा बायदिसिनानि सोंनाय जायो। बे CEOनि फुल फर्मआ मा बेनि सोमोन्दै नोंथांमोनाव मालाबा कुइसन जानो हागौ। बे जाहैबाय चिफ एक्जिकिउटिभ अफिसार। चिफ एक्जिकिउटिभ अफिसार बेखौ जों गोसोआव लानांगोन। नेक्स्टआव जाहैबाय SMS शर्ट मेसेज सार्भिस। शर्ट मेसेज सार्भिस होननानै बुंनाय जायो। SMS जों बयबो SMS फाथायो, SMS लिरो, बयबो मिथिगौ बेखौ। नाथाय फुल फर्मखौ जों मिथियामोन जानो हागौ, अब्ला मिथिनो मोनबाय शर्ट मेसेज सार्भिस। लोगोफोर बे बिदिनो थांखियानो जाहैबाय दा नोंथांमोना बेबायदि मोनथाम लेटार एबा मोनथाम आखरजों बा मोनथाम एल्फाबेटजों थानाय जानाखि शर्ट फर्मफोर बेनि फुल फर्म नोंथांमोना बाहाय होनो आखायाव लानाय जादों। दा नोंथांमोना जेरै मोनथाम नुलांबाय बेनि थाखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला गासैबो मिथिनो मोननाय जागोन। आरो बेजों लोगोसे नोंथांमोना लाइक खालामनानै दोन जाहाथे नोंथांनि लाइब्रेरियाव एड जाना थागोन, नोंथाङा गोसोब्लानो नायफिनबाय थानो हानाय जागोन। आरो जुदि नोंथाङा चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय आरो बेल बटनखौ थुनानै होनो दाबाव। अब्ला बेखिनि नोंथांमोना फारियै नायलांफिनदोनि ATM बयबो मिथिखागौ फ्रायानो, अब्लाबो नायफिनबावदो अट'मेटेड टेलार मेसिन। ATM नि फुल फर्मआ जाहैबाय अट'मेटेड टेलार मेसिन। बेनिफ्राय नेक्स्टआव फैबाय LCD। बे जाबाय लिकुइड क्राइस्टेल डिसप्ले। LCD माने मा लिकुइड क्राइस्टेल डिसप्ले। बेनिफ्राय नेक्स्टआव थांदिनि CTR, जायखौ माने माबि एडसेन्स गुगोल एडसेन्सनियाव मोननाय जायो। CTR इउटिउबारफोरा फ्राय मिथियो जानांगौ। बे जाबाय क्लिक थ्रु रेट होननानै बुंनाय जायो CTR। बेनिफ्राय नेक्स्टआ जाहैबाय PDA आलाय मा बुस्थु? बे जाबाय पार्सनेल डिजिटेल एसिस्टेन्ट PDA बेखौ जों गोसोआव लानांगोन। नेक्स्टआव जाहैबाय PIN। बे जाहैबाय पार्सनेल आइडेन्टिफिकेसन नाम्बार, जायखौ जोङो माबा मोनसे एप्लाइ खालामो, माबा मोनसे कड खालामनांगौ जायो, अनलाइन कड जोंनो नांगौ जायोब्ला भेरिफिकेसननि थाखाय जोंनो पिन कड हरनाय जायो। बेनि बेलायाव जों बे पिनखौ बाहायनाय जागोन। बे जाहैबाय पार्सनेल आइडेन्टिफिकेसन नाम्बार, जायखौ जोङो पिन कड हिसाबै मोननाय जायो। नाथाय जोंनि पस्ट अफिस, जायखौ होनो पस्ट अफिस एबा PO, बेयाव थानाय जानाखि नाम्बारनियाव पिन लिरनाय जायो, जायनो 7 डिजिटनि जानाय थायो। बेखौ जोंना पस्टाल इन्डेक्स नाम्बार होननानै बुंनाय जायो। अब्ला पिननि मा होनो फुल फर्मआ मोननै जागोन जेनेरेलि। मोनसेया जाहैबाय पस्टाल इन्डेक्स नाम्बार आरो मोनसेया जाहैबाय पार्सनेल आइडेन्टिफिकेसन नाम्बार। बेखौ जों गोसोआव लानांगोन। बेनिफ्राय नेक्स्टआ जाहैबाय GPS जेनेबा जों बबेबा मोनसे मा होनो लकेसन नायनांगौ जायोब्ला जोंना GPS नि गोनांथि जायो, जाय सेटेलाइटनि दारै जायो। बे GPS नि फुल फर्मआ जाहैबाय ग्लबेल पजिशनिं सिस्टेम। मा होनदों? ग्लबेल पजिशनिं सिस्टेम, बेखौ मिथिनांगोन। बेनिफ्राय नेक्स्टआव जाहैबाय GST, जाय जोङो सानफ्रोमबो मुवा बेसाद बायनायाव आथिखालाव होनो गोनां जानानै फैयो सरखारनो। GST मुवा बेसादल' नङा, सार्भिस साख्रि मावनायाबो पारसेन्ट हिसाबै जोंना होनो गोनां जानानै दंगासिनो दं। आरो थांलाय फैलाय जानाय आदार सुनायनि जों गासैयावबो GST होनो गोनां जागासिनो दं, सरखारनो टेक्स होनांगासिनो दं। बेनि फुल फर्म गुड्स एन्ड सार्भिसेस टेक्स। बे जाहैबाय GST नि फुल फर्म गुड्स एन्ड सार्भिसेस टेक्स। नेक्स्टआव फैदो दानिया CDR आलाय मा बुस्थु? CDR आ जाहैबाय कम्पेक्ट डिस्क रेकर्डार CDR। बेनिफ्राय USB, फ्राय मिथिखायोबो, अब्लाबो नायदो USB नि फुल फर्मआ जाहैबाय माबि इउनिभार्सेल सिरियाल बास USB नि फुल फर्म। नेक्स्टआव जाहैबाय HDD नि फुल फर्मआ माबि हार्ड डिस्क ड्राइभार होननानै बुंनाय जायो HDD। दानिया नेक्स्टआव जाहैबाय RIP, जों जाना दुखु मोनबा रिफ जे लिरो बयबो रिफ, एबा जोङो सोरनिबा माबा मोनसे गोथै नुयोबा रिफ होननानै बुंगोन, थैनाय खोनाबा बाथ्रा खोनाबा रिफ होनना बुंगोन। आरो मा होनो
जों बेखौ सरासनस्रा मिथिगौ रिफ होननानै बाहायनाय, नाथाय रिफनि फुल फर्मआ मा बेखौ जों मिथिया जानो हागौ। अब्ला बेयो जाबाय रेस्ट इन पेस। बे जाहैबाय मा रेस्ट इन पेस। नेक्स्टआ जाहैबाय FAQ। FAQ बे जाहैबाय फ्रिकुवेन्टलि आस्क्ड कुइसन्स। फ्रिकुवेन्टलि आस्क्ड कुइसन्स बे जाहैबाय FAQ। अब्ला लोगोफोर नोंथांमोननो आं गासै दा माखासे मोनथाम डिजिट एबा मोनथाम एल्फाबेटनि गेजेरजों मोनथाम लेटार्सनि गेजेरजों जानाय सर्ट फर्मफोरनि नोंथांमोननो जानायखि फुल फर्म फोरमायनानै होबाय। बिथाङा बे भिडिअ'आव नोंथांमोना माबायदि मोजां मोनदों गाज्रि मोनदों कमेन्टआव फोरमायहर। मोजां मोनोबा लाइक खालामदो आरो लोगोसे नोंथांखौ चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनो थाखाय नेचार पाब्लिकेसननि जानानै खावलायनाय जाबाय। गोजोन्थों, एसेनोसै, गुड बाय।